दिनैबा मा ओंख्रि संबावनांगौ जाखो बे उदै थाइसेखौ बोरै सामफ्रामबो थगायनो हाबावनांगौ जाखो फिसाफोराबो साख्रि मोना नालाय दाबो जुगानो माबायदि जाखो आदै सिनस्रि साजोब्बाय जाबो थालायबाय सामफ्रामबो लोंनायल' जानायल'सै जेबो खामानि गैला हाबसा आइलै ओंखाम लाबोदो ओंखाम जानोसै ओंखाम उखैबाय जानायल' खालि जानायल' सामफ्रामबो जानोल' फैयो नोङो न'आव हो खामानि मावा दामानि मावा थाइसेबो खामाया गारा खालि जानाय हे मा सैमाया मानसि गोदान नुबा फौ फौ सोंनाय बायदि बखिबाय थायोब्रा नोंलाय हाबसै सैमा सोंनाय बायदिसो नुदों नोङो सामफ्रामबो लोंनायल' आफा फैबाय औ आफा नायस्रां मा जाखो मानो दुखुखु थाबाय थाखो आरो नों दाखालि इन्टारभिउ हैनायनि रिजाल्टआ मा जाबोखो आफा गैयालै आयै मालाय जाय बांसिन फैसा होनो हादों बेखौसो लादों जों गरिब गुन्द्राया बहाय मोननो आयौ थाखा गैयाबा साख्रिखौबो मोनला नामा माबायदि मा जुग जाखो बियो आयौ माथो होनबावनो आयै रोंबाबो राबाबो मोनला साख्रिखौनो मालाय जाय बांसिन होनो हायो बिसोरनोसो होयो साख्रिखौ होमबालाय एफा खस्थ' खालामनानै खामला मुजिरा मावनानै फोरोंनायनि मा लाब जाखो होमबालाय आरो माथो गिदिर साख्रि लानो थाखाय डिग्री ना सिग्रीनो बेखौ नांगौ होनलाय बोरै जाखो फरायनायालाय ना बेफोरखौ फैसाजोंसो मोनो आयै दाना डिग्रीखौ सिनायला आबौ गान्धीखौसो सिनायसै जुगानो सैथोनि आरो रोंनायनि नंलालै फैसानिसो जाबाय मा साख्रि बाख्रि बेलाय बादो जाखाला नोंसोर जेबो खालि लोंनाय दंल'सै होमबालाय जाय माहाजोना माहाजोनैनो थागोन जों गरिबा गरिबैनो थागोन माथो होनबावनो आयै जोंफोरनिया गरिब खाफालबो गैयालै खाफालबो गैया दे आफा दसे रेस्ट लाहैदो औ दे आयै दे फिसाला उन्दैजोंथ' जेबो जाखाला आसायानो आंना खालि फिसाला गेदेरजोंल'सै नायस्रां मा खामला मावलायबाय थाखोब्रा औलै नै साख्रिबो गैया नालाय मावनांगौ जादों जानबा होनबा नों हालुवा जानोसो एथबां फरायदोंमोन आरोखि बेखारनो माथो खालामनो आदा दा न'खरखौबोथ' नायनांगोन ना आइनि सायाव मालाय बेसेबां जानो उन्दैनिफ्रायनो खस्थ'यै फोरोंबोबाय दाथ' आइखौ जोंनो नायफिननांसिगोन ना बे मादैया खस्थ' फोरोंनायानो जाम्बि जादों बेना बिदि खामला मुजिराखौनो मावनांगौबा मानो एथ' खस्थ' फोरोंखो बेफोरखौ मा बुंखोब्रा आदा थिगखौनो बुंदों जुदि हालुवाखौनो जायोमोनब्ला मानोथो एथबां फरायनांगौमोन एथ' गोबावनोलाय माथो खालामब्रा आदा साख्रिबो मोनाबालाय थाथ' नोंहा थांखिया दे थाथ' आदा मोनाबोथ' थिगखौनो बुंदों आइया एथबां खस्थ' खालामदों आं गाबोननिफ्राय मोजाङै फरायनोसै आयौ आगै जिरख'नाय आंनि समायना सना बहा थांदोंलै नो मा होनो जानला दा बुंथा नों मा जानला मोनला जानांगौ जाखो फाग्लि
फैदो आंनाव खारसन फैदो नै नोंनाव खारसनस्लाय बै लामानि बेकारियाव खारसनहैगोन आङो आयौ फाग्लिया आंखौसो माइनास खालामबाय दे जेबो नङा दे गावनि जानो गोनां फिसाइखौलाय जावबाबो जेबो मोनखाया आं गावखौनो नायरेंगा नायाखै नोंलाय गासिबाजिनो नोंनावलाय सोर हिनजाव फैनोसै नायजाबो नायजाया खामायनोबो जेबो रोङा बिदि दा बुंब्रा आंनि सना खावलाय जाहाबलायनाय खावलाय गिदिर गिदिर हंगार बेयाव मावजि लामा बारस'नाय बायदि दा बारस'फै हायोबा नोंनोखौ बानायना हो मा आदाखौ बानायनांगौब्रा आंसो नोंखौ बिराद मोजां मोनो बेनाव मा दं आंनाव मा गैया बेबोथ' नायनो खावलाब्लासो आंखौबा बखियो आं नोंदा नायस्राखौसो मोथो मोजां मोनो महर गैयाबाबो गोसोआ दं मेलेमा दं बुजिनो हानाय गोहो दं बेफोर नोंनाव गैया बुजिनायालाय आंबो बुजिगोनब्रा नै नों बुजिनाया हंगार आंहासो लेट जाबाय फाग्लिया खोजोमा जोनाय बायदि जोलांथारबाय ओइ आयै ओइ आयै मा जाबोलायखोलाय बे गोदाव सोरावा ओइ फैसा 20 थाखा नांगौमोनलै केबि जानो मा होनदों नोङो 20 थाखा नांगौ नोंनो टिफि जानो सानफ्रामबो फैसा बियो खामायनो रोङा दामायनो रोङा फिसा न'आवबो रायजायो हिनजावफोरजोंबो जावजायोब्रा मा जाबावनांगौलै 20 थाखाल' गैया आंनाव गैया खामायनानै होफैनांगौआ आंनावसो बिफैबाय गैया आंनाव थां हरग्रोलै आयै आं देनां खामायना हरग्रोलै आयै हा हरग्रोना नों आं देनां खामायना होगोन आं थाइसे होफिनगोन नै नोंनावलाय गैया माथो नोंनोलाय सोर साख्रि होनोसै नों बेबायदि रानथेंथें जौ फाग्ला गान्जा फाग्लानोलाय सोर साख्रि होनोसै हरनोबा थाब हरलै नङाबा दा खावनासो लांगोन आं मा बखिबायल थायो मा होनदों नों मा होनदों आंनाव फैसा बिनो आंनाव खावनोसो होनबावदों नों हाथारलां होद जालालै जाला हामालै हामा हाबसि फैल' नों न'आव फैल' आंखौ बिदि होखादों नोङो आंखौ न'निफ्राय होखादोंथ' थाइसेबो आं नोंनो आंखौ बेबायदि होखादोंना बे फिसा सासेखौ खस्थ'यै फोरोंनाया भुलसो जाबाय आंना हाथारलां बे पाप्सखौ
आफा ओरै फैनाय औ, आयै। बे बाथौआव एसे फुजा होलांदो आनान गसाया जेब्लाबो नोंजों थाबाय थागोन आंनि बोरा जेब्लायबो नोंजों थाबाय थागोन आयै आं दिनै एग्जामाव गासिखौबो लिरजोबथारगोन आरो आं गोसो होनानै गासिखौबो हाहोथारगोन जै जागोन फिसा टेनसन लानो नाङा फिसा हाथारगोन फिसा आफा बोराइ बाथौआ जेब्लाबो जोंजों दंखायो आयै आं थांसै बिदिबा थांदो फिसा आयै आयै सा दंना गैया जाथारलायबाय फा फिसा दं बे गावबागाव गरम खालामनानै लहर नों खालामना होदोब्रा आयै नै आफा नों मानो एसेबो खस्थ' खालामो दा आंहा नोंसिनि अनगा सोर दंबावो फालाय नायगोनब्रा आयै गाबोन फरेस्ट खारगोन आं बेखौ हाथारगोन आं नोमफायाबो नोंसोर उन्दै समाव दावराव दावसि समाव बुथारजाबाय आं रोङाबाबो नोंसोरखौ रोंथों सानना खस्थ' मस्थ'यै फोरोंबाय दा नोंसोरनो न'खरखौ नायनांसिगोन ना आफा सिन्था दा खालाम आयै गाबोन सुपारमेननि स्पिडजों खारगोन आं दे मानि स्पिडजों खारो खार मा खुगायालाय दिनै प्लास्टार मारिनाय बायदि सिरि सिरि जाखो फाग्ला गैयालै आयै खारनो हायासै नों बायदि बायहांहां दंफांहांआलाय अबेयाव खारबाय बायनो हानो है मा बुङो नोंबो आयै फुंनि 11 बाजियाव सिखारग्रायालाय बहा खारनो हानोसै अलसियानि अलसिया महाराजा अलसियालाय है मेंबायसो आं उन्दुसै येस आं हामारबाय सागालाखौ दिनै जाबाय आं हासुनायखौ मोनबाय आयै आं पास जाबाय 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 मा पास जाखो आफा मा पास जाखो आयै आं एपिएससि पास जाबाय मा बुंदों नों आफा नंमारगौ औ नामा नंगौ आयै औ आयै आं दाबो बिसेसखौनो खालामनो हायाखै आयै दाबो सिमां बादिसो मोनगासिनो आं आयै फिसा नों नोंनि हास्थायनायखौ फुरा खालामनो हामारबाय आफा मानो गाबदों आयै खुसिनि मोदैसो फिसा खुसि आयै खुसि ओइ फंबाय औ बे नायस्रां ब्रह्ममोननि न'आ अबेमोनलाय ओरै थांनानै बै नुहुरनायानो ए बैनो नामा बैथिं नुहुरनाया औ बै नुहुरनायानो दे होमबा थेंक इउ आयौ जारुआ सोर जाखो खुलुमबाय मादै नायस्रां सारा न'आव दंना औ दंमोन फै बेयाव जिरायफै बाबु बायरायाव ओंखारबोनाय सोरमोन जाखो कंग्रेचुलेसन सार थेंक इउ आं नोंखौ इन्टारभिउ लानो फैदोंमोन लानो हागोन ना औ लानो हागोन जिरायथ' दे आं साहा फुदुंनोसै दे होमबा सारा जिरायदो बेयाव आं इन्टारभिउ औ, दे। लानोसै खुलुमबाय दा जोंजों दङ एपिएससि पास खालामनो हानाय बिथां नायस्रां ब्रह्म दा जों बेखौ गांसे आर'नाइजों बरायनोसै साबायखर थाबाय कंग्रेचुलेसन
नोंथाङा दा APSC खौ पास खालामना माबायदि मोनदों? आं जोबोद मोजां मोनदों। आं खुसियानो दा सिमाङाव दं ना मोगथाङाव दंसो मोनबाय। नोंथाङा माबायदि फरायना दिनै बेबायदि एग्जामखौ पास खालामनो हाखो? आं जोबोद गोसो होना फरायदों आरो आं गावखौनो गाव बिराद पेसेन्स लाखिना आं माने फरायबोदों। नोंथांखौ मा बुस्थुआ मटिभेट खालामना दिनै नों नोंनि सिमांखौ फुरा खालामनो हाखो? आंखौ मटिभेट खालामनायानो जादों आं उन्दै समावनो आफाया दावराव दावसि समाव बुथारजादोंमोन। आइया जोंखौ खस्थ' मस्थ'यै फोरोंदों, गाव मोनजायाबाबो जोंनो जाहोदों, गाव रोङाब्लाबो जोंखौ फोरोंबोदों, गिदिर गोलाव खालामदों। आंनि आइयानो आंनि थाखाय देरसिन मटिभेसन। नोंथाङा रायजो राजाफोरनो माबा मोनसे मेसेज हरनो हागोन नामा? जाहाथे जोंनि जौगाफुनाय लाइमोनफोरा गोसो गुदुं जानानै नों बायदि सासे गिदिर मानसि जानो हायो। आं बेखौनो बुंगोन जे नों जुदि माबा मोनसे जानो सिमां नुदोंबा बेखौ फुरा खालामनो नाजाथार। नोंनि गोसो सिंनि अरा जेब्लायबो जुजाइनि अर बायदि रोहो रोहो जानांगौ। जिगाबनि अर बायदि खेबस्रे ब्लाव जोंनानै स्रोद गोमोरनो थांनाय नङा। नोंनि हास्थायनाय लुबैनाया रोहो रोहो थाबाय थाबासो नों नोंनि सिमांखौ फुरा खालामनो हागोन आरो नों बेखौ फुरा खालामनो नाजाथार। नोंथाङा जोबोर मोजां खोथाखौनो बुंबाय। लुगैनाय हास्थायनाया जुजाइनि अर बायदि जानांगौ, जिगाबनि अर बायदि नङा खेबसे ब्लाव जोंबानो स्रोद गोमोरलांनाय। दा जोंनि लाइमोनफोरा बे खोथाखौ बुजिनानै मोजाङै मोजां गावखौनो जौगाहोनो नाजादो। जोंनि निउस चेनेलखौ बावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ। साहाया दाबो जाया नामा? नै साया। आयौ नांलायलांलामोन साहाखौ। साया लोंदो। जेबो गैया जाबाय। दे होमबा आं थांनोसै नामा सार? औ दे थांदो। नोंथांजों रायलायलायनानै जोबोद मोजां मोनबाय आङो। औ आंबो जोबोद मोजां मोनबाय। माब्लाबा नांगौ जाबा फैलायगोनलाय। औ फैबानो जाबाय। Once again, Oh, congratulations, sir. नै बेगा। थाथ'दो मादैयाबो। औ दे। आयै नों दिनै नोंनि खस्थ'नि फिथाइखौनो मोनजाबाय। औ फिसा।